खुलुमखा चुमी टिभि नायतंनाय जत खाबानि ताखुताय बुकुसं लामसो नरगनो सिनि चुमी टिभियो खाबानि ताखुताय बुकुसं 2021 बिसि थांगै 2022 कताल बिसि फाइसफायका ओ कताल बिसिनो लामसुंना बागै जों ताबुक टीटीएडीसी दे हेडक्वार्टार खुमलुं ओ खुमलुंगो फाइसफायजा नरगानि उक्लोगो नुइ मानना गोबां बररक ओ जागा कुथुमलायजाक 2019 2020 21 आबहाय जरारग बिसिरग कोरोना तंगमानि बागै आसुक बरगरक कुथुममानि नुबियक फेकबा 2022 बिसिनि तिनि पहिला साल ओंके ओ पहिला सालो गोबां बरगरकनो कुथुममानि नुगजागै तंका आनि कैमरामैन न कयनाय किसा फुनुंना बागै कारण गोबां बरगरनो लाइन बसा लायजाक टिकेट तानना बागै ताय बरग नायसिं लायजाक टिकेट खालायना बागै गोबां बरगनो अलरेडी बिसिङाव हाबजाक नायथथक ओ खुमलुं पार्क जेता तिनि टीटीएडीसी नि हेडक्वार्टार हुनि सिनि जागो ओ पार्कनि बिसिङाव तामतामतं नायथथक आबरगनोबो जों नरगनि खुगा खनारनाय तै 2022 बिसियो बरगनि ताम कताल सानमुं आबरगनो जों खनायरनाय नायथंदे आबो खापानि ताखुताय बुकुसं जों ताबुक गेटआव हाबजाक नरा आनि उक्लोगो नुइ मानना गोबां बरगरगनो लाइनआव बसाजाक ताबुक ताय तुरुक ओ पार्क बिसिङाव गोबां बरगरगनो हाबजाक जों खुमलुं माने खुमनि बागान जेटा एबाखबा खुम नंना तुयै जे आसु नायथथक सिनि टीटीएडीसी नि हेडक्वार्टार ओ थायो गोबां बरगरगनो 2022 बिसिनो लामसुगलायना बागै एबाखबा 2022 नि पहिला साल यानी कि 1 जानुवारि आबनो कायसा मेमोरेबल मोमेंट्स नामै तनिना बागै तिनि बरक केबा कचाल हाकचालनि तिप्रा हास्तेनि जुदा जुदा थाइनि सिमी पिकनिकआव फायलायजाक जों नुगै तंना उक्लुगा ओइ यांगति फार्स्ट जेटा बरक हाबि तंग ताय यांगो पिकनिक स्पट तंग बिसिङा तायबो गोबां मा आबाहाय प्रग्राम रक ओइ तंग होनि जों सायमाना ओंका जों तुरुक के लुकुरावनि खुक्ति खानानाय 2022 जे बिसि कताल ओ बिसि कताल बरक तामनो होप्स खलायतंग एबाखबा बरंनि वानसुमुंग्र बाहाय एबाखा खुमलुं पार्क फायै नरक खुमरक आसु नायथथक खलाय बारमानि नरक नुखाना सो आबनो नुगै बरक बाहाय मातंग आबरबो जों खानानाय ओंका फायदे जों ताबक खानालायनो लुकुरकनि खुक्तै बरक बो जागानि सिमी फायका ओ पार्क नुगै बुसु जाराति नायथक जाखा आबर जों खानालायनो आबनो खाबानि ताखुताय बुकुसं बिसि कताल न रुगै तिनि सिनि खुमलुं सिनि तिप्रा सारंनि कायसा सिरि सितिनि कायसा बेरायखिरि थाय होनि मानो खुमबाय आसुखेना नायथथक ओ तिनि टीटीएडीसी नि यांगो नरक नुइ मानना सिनि अक्रारक आसुलायजा बरक पार्क रक नायलेखा बरकनि खुक्ति जों खानालायनो तिनिनि हाय सालो बरक ओ पार्क न बेराय बुसुक जारातै तंथका नायथका पुइलावना यावना सोंना मसना निनि मुं ताय नं बो जागानि सिं फायका सायखना रेखा उजान पाथेलेनि उजान पाथे मुंखा अंजना देब्रमा तिनि तो इंराजी बिसि कताल न लामसुंलाय मानि साल कायसा तंथक मानि साल ओ साल न रुगै नं खुमलुं पार्क र बेराय रं नाय बेखाना बाहाय मा तंका किसा सायखना जे तंथका जे बाहाय वासे नुगिया खनाया फायका इनका जों 2021 तक गोबां मा जंजाल रकबो नुखा इनके 2022 जे कताल बिसि ओ बिसियो के निनि ताम लुकु रंनि थानि सुरिमुं तंनाय बा निनि बागै ताम नाहार मुं तंनाय ओ 2022 सिनि एकम मथानि थेगे छिन जे महाराजा छ एगो मन थेगे ता कुनु तिनि जे नुमा जरति का हमका न काहम नु खाता छ इनका अच्छा इनके बो तंथक जाखा इनके यांगो ताय खरकसा तंगो जों बबायबो कक सालायनाय बिनि खुक्तिबो खाना लायनाय यां निनि मुंखे किसा सायखना रगदे आन बुं के समलक्ष्मी नरक सेम जागानिनो फायले माने इनका नोंखे पार्क नुगै बुसुक जारातै तंथक खाना गाहाम नम्ला पातबा वासिफोर नुक फायो को सोंबो फायै इनके नरक तिनि से पहिला सपायखा ए तिनिन पहिला सोंगर फायमानि अच्छा अब थतकसा थतंबला अब एडीसी नि कायसा हेडक्वार्टर बा सिनि कायसा कचाम पार्क खनै मानो इनका ओ पार्क रगनो नुगै आसु बरक कुथुम मारगनो नुगै नों ताम कक साना मोजंनाय सिर महाराजानि बागै कक साना मोजंता गाहाम नङै तंता अरबा ओय दिसुवा बा
iya jang bo abono khapani takhut bukhuk song borok sai khana rekha borok o khumlung par rono guri ba berai khiri khlaimani agolo belaina tongthokjak narok nugui manna uklo kwbangma borok ra asuklaijak tai asugui tongo kebo kheba berai khiri khlaimani agolo kebo kheba bsagui tonglayo rest khlailai tonglayo hingke song abono taibo song borok rok bai kok salainai ta boroni khuktibo khana laino abono khapani takhute bukhuk song tai khoroksa sini okrano song malaikha o jaga phai berakhiri thayo phai inka biri khuktibo song khana layo na ta biri sini mung rokbo na layo ra inka kaka nini mung khe tai nung bo jaga ni simi phai ka poila sini mung rudi ani bumung magra deborma ang SY ni Saint Thomas Church ni acha khumulung park o park tini tai bo bishikatal इंराजी bishikatal 2022 no lamsunglai mane inka o tini ni hai salo khumlung park berai bahai ma tongkha ang tinu blai khen tongthoka ta himba aging tulanai tini kwbangma borok kwbangma phaika kholo participate khlaibai ke kwbang borok obaga blai tongthokjaka acha inka 2022 bishikatal ni salo nung tamo kok kasan na musungnai sini tipra hasteni tipra sarok na lukurok na 2022 ni je bisiwo sungjoto omhaike sing encourage boroi borok sing malai encourage ngai sini enjoy ke tongna bagai ang obhai kacharo joto borokno mani bkhawai enjoy ke tongna bagai ang koyo ta kako belakhena hambai nini nangkongma jora mane hambai abono khaponi takhtai bukhuk song atekhena song taibo borok roni khuktui khnarwano norok ani uklogo nui manna turuk turuk khe borok habai tongo park 2022 bisino lamsok laina bagai bakaba tini first day honi mano tini o abahai salo o khumlung park jeta song juda jora roga ati park roga song borok ra habani nugia phiakaba bishikatal jeta इंराजी bishikatal 2022 no lamsungna bagai nijini keba nijini family bai keba keba nijini friend circle bai keba keba NGO rok bai aba haikeno o jagao shikla rok simia okra chakra rok bo kuthumlai mani chung mangphli nukjawi tongo inkang ani cameraman no koinai uklugo focus khlaina bagai tamlingka norok nukna kwbangma borok rokno borokni photo shoot photo tisalai tonglayo 2022 bishikatal no kaisa memorial eba memory bini laibumago sui narokna bagai mobile phone capture khlailai tonglayo sung norokno phunugui tongo norok nugui tongkhana kwbangma borok rokno turuk turuk khe o jaga kuthumlaijak turuk turuk khe keba kheba photo shoot khlailai tongo eba keba o jagao family bai bini friend circle bai borok bai phaijak so aba haikena norokno tabu sung mangphli phunugui tongo norok chumi tv nugui tongnai joto khapani takhuttai bukhuk songno je 2022 bishikatal o bishikatal no lamsokna bagai je luku kuthum o jaga abongkha khumlung park TTADC ni headquarter jeta jong saimano asuk kaisa naithothok thai o naithothok thaio borok rokno kuthumma nugui sungbo belakhena khat tongthokjak aba haikeno lukurokni khuktui chung taibo kokrok khana layono borokni tinini hai salo phai bahai ma tongkha narok nobo chung khanarwano naitongni abono khapangni takhutai bukhuk song sung tabu park kasara phai sopaikha khumlung park kasara o khumlung park kasara phai mani yagolo khoroksa sini takhuk okrabai phai malaikha bo park rok berai nai mani yagolo o jaga asui tongmani no puilao no takhuk okrano nini mung tainung bo thaini simi phai sopaikha abosono kisa saikhanar khe hambai ani mumung angkha Rajesh Deborma ang Bodromisi para NIT ni ngai tini oro family ani family tin family इंराजी नवबर्ष माने इंराजी साल कताल 2022 ni ngai nai tini kuptong thokaro tini berani phalemani bisingtei borok bo tini belaino mane kuplung borok mane hom dodonok belaino tong thoka acha 2022 ni bishi katal ni tini poila sal enka 2019 to song onek corona onek kisu nukha enka 2022 o bishi katal khe nung nini tamo naharmung tongnai ba lukurong ni bagai tamo kok kesan mung tongnai abono sanai seng je thanai bisi salo seng nukha je pandemic je corona ni bagai je
sini borok bibinno-bhabe जों माने जों जालांलायखा एंखे आं अब बिसि कताल तिनि जे साला पुलिनि जे 1 जानुवारि 2022 नि सालाव आं अबनो माने जतन सानामु संगो जे जतन काम करंके तंलायथुं ताइ जों थानाय लाइथामनि जे सालाव जेबे जों कस्त'के जों दिन काटि फेलायगे जे पेन्डेमिकनि बिसिंतै एंखे आम हाय सालता फायथुं जों आसा खालायो बा जों गडनि थाने माबा न माने साननाय जेते फायनाय बिसिं सालाव माने आम हाय ताइ जों जालाता फायथुं जाते जों माने तिनि जों नुखा कंमा सारायरक एक्चुअली बिसेस खायै सारायरनो बिसि आबो माने बरनो बिसि तंथं लायखे कारण कर'ना कालाव जों सबसे बिसि इम्पेक्टिं खा सारायरनि कारण बरक तो जों अखरा तंनाय मानफोरा बरक किन्तु तंगै मेया नगो किन्तु बरनो बिसि आतंगै मा दंखा गाबोन बागैनो सारायरक तिनि जेबे जों सारायरक नुखा जे बरक एकदम माने बखा खुलुंलाय तंथंलायजाक बंग लगे जोंबो तंथंलायजाक कारण बोसाग बोथोर तंथागो जोंबो गार्जेन हिसाबै जों तंथागो गाबोन आं साना नायनाय सिनि जत नंनि चेनेल बिसिंतै सिनि जे अरो माने ताखुतै बुकसनो जेते फायनाय बिसिं साला जतन काम करंगे तंलायथुं जतन माने कुनु वालाय सुगलाय बा आम हायरक इंलाय बिसिंतै जों जतन माने 2022 काम करंगे जों माने पालिलाय मालायना बागै आबो आं माने कक सारना मुसुं अच्छा दारा नोंके साइचुंदे फायनानै नि फेमिलि रकना दै फेमिलि दङ आन फेमिलि दङ गाय स्पेशली आंबो तिनि सुति मानै बागै कानि लगे संबो अब सुति नाखा जों खरनि साकिरि खलाय दङ बिसिंतै जों एक जरा मालाया दो इंगे तिनि जों माने खरनि जों प्लान खालायलायगा तिनि निउ इयार साला जों जेतो थानाय 20 सालबो जों अनेक माने मा खलाया ओपेनलि जों मा बेरायलाया इंगे जों जरा तिनि मानवा बिसिंतै जों सुति ना लायना फालायलायगा इंगान फेमिलिबो दङ जों फालायलायगा तै गामा आदारा बेलाखेना हामबाय निनि नांखंमा जरा सनर माने हामबाय आबनो खापानि ताखुतै बुकुक सं केबो खेबा फेमिलि रकबाय केबो खेबा दल रकबाय पिकनिक एबा खेबा 2020 इंराजी बिसि काताल न लामसुंना बागै ओ जागा फायलायजा आबो हायकेनो जों नुखा 2020 बिसि काताल न लामसुंना बागै 2022 न लामसुंना बागै बिसि काताल न लामसुंना बागै गोबां बरक रकना फायजा केबो खेबा जब खालायो केबो खेबा सेवा खालायबानि बागै गभर्नमेन्ट अफिसार रक दङ बरक हयतोबा छुटि माइया बा जरा माइया तिनिनि हाय ओ सालसा जरागो फेमिलि बे टू गेट टुगेदार एबा खेबा बिनि दल रक बा गेट टुगेदार खालायै आबा हायकेनो तंथथ खालायै ओ खुमलुं पार्क सिनि तिप्रा सारनि कायसा आसे कचाम पार्क नायथथ पार्क न फायै तंथंलाय बरकनि ओ बिसि कताल न बर लामसुगलायना बागै फायलायजा आबा हायकेनो गोबां बरक रक दङ बरकनि खुक्तिबो नरक खाना खाना फायदि जों ताइबो आबा हायके बरक रकनि खुक्तिनो खाना लायानो तिनिनि हाय जरागो फाय बरक बाहाय मा तंखा दारा निनि मुं ताइ थाइने मुं ओ पार्क बेराय बाहाय मा तंखा आबो किसा सनो साइकना दादि ani mungkin to Prince Depoma ke tini orang kisah sari pangjorawa kisah berani hani famani waisipona habza gya tini habi ne hani tini bosor kotal New Year ni sal borokno jotono famano ge jeng khatong khajangai angbo nai nai grana hani tini habi mane belai tong thoka bising rogo onek dal bidal panda choloi tongo tai aboni yagulo borok rok lukurok belai omo park no khumulung park no belai khajong khajake nailai mani bage belai kha angbo tong thokjak tini ni New Year salo अच्छा 2022 नि बिसि कताल तिनि पहिला साल तामो कक कसान नाम संनाय लुकुरक नै बागै abono thangnai 2021 to jongone kisu corona hai belai aba hairong no nukha tai aboni yagulo chini ti prasarok dal bedal bial aba hairok klaijak aba hairong no chung nungmani yagulo tabo aba hairong no pogui chung katalam eba katal wansuk mungo tubulai tabuk samung kaham eba samung kerak jeung chini samung ketharo jeung ma thanglainai aba haihina ang wansuk ta tabuni ketal wansuk mung o 2022 jotono lukurok tubuna angthung aba hai wansuk हामबाय दारा निनि नांखुमा जरा माने hambai belai दारा निनि मुं ताइ नों बो जागाने सिमि फायका सनो किसा पहिला साइकना दादि आंनि बुमुं तो मंगल देबरमा आं नन्दनगर जोंनि डन बस्क स्कुल बुसखांनि फायमानि फायनाय आं खबर तंथक जाखा ताङै होनि बेसिरबाग सिनि बुकुं बारारकनो नुगैनाय ओंके जों खुब तंथक आं अमनो बसरखौ तानि बागैनो रंनो कसाना मुसुं जागो माने जाते सिनि जत बुकुं बारारक आयगलक जों तिनि बसर जरनि नां आबोनो मेसेज ना मुसुं अच्छा खुमलुं पार्क नखे सादे सलाय जाखा आगेनि हाय नायथथ ताइ बुसुं नायथक जाखा आबोनो किसा साइकना रगदादि अच्छा खुमलुं पार्क तो आगेनि तुलनाय अनेक सोलाय जाखा आगे जे प्रथम जेंफुरो किन्तु अनेक नर्मेल दंमोन किन्तु ताबुक सारा त्रिपुरानि बिसिङाव कायसा टप होनाय आं अबनो मने खालायो
সারা ত্রিপুরা আং অনেক গুরি নাইখা অনুকুক্তি গুরি নাইখা সিপাহীজলা গুরি নাইখা নির্মহল গুরি নাইখা নিনে আগরতলা শহরनि হেরিটেজ পার্ক গুরি নাইখা তবে চিনি এডিসি পার্ক হ্যাঁ কোনো জায়গা নুগিয়াখো হাইছে কাতাল বিশিয় চিনি ত্রিপুরা হাস্তেনি যত লোক রং না তামা কক কাসান নাম সংনাই কখা আং অবনো চিনি যত ত্রিপুরা হাইনি চিনি বুকুং বারা আং অবনো কক কাসান নাম সঙ্গে যে চিনি বরক আয়োগ লক থং হ্যাঁ এরপরে जों যতন বছর কতাল जों गाहाम गोरों दंथों आं आबोनो मेसेज रना मुसुङो आं तै कैसा कक प्रथम नानि सानेन पगै थांका सुमुय टिभि संना आं बेताल का आं हामबायरो बानो किसिसा कक सानानि सुजुग रमा बागै आपन दारा बेलाखान हामबाय निनि नांखुमा जरा सना रबान अच्छा yang ni mong te kami te tini tamani bagai khumlung park berane phaike kisa saikna rek মেলাই খানে হামবাই সময় টিভি সঙ্গ বিশি কেতাল নেঙ্গে বিশি কেতাম থাঙ্গে বিশি কেতাল ভাগিয়া 2022 নরংনো বেলাই খানে অজরাও খাকা হামতাই সিবাইয়া ফারো যিশু খ্রিস্টানनि बिसिंते तिनी ओ जागाव जों फाइमानि गागांके आनि मं गागांके बिरजा देब्रमा आनि कामिंके ताकारजला पाराने बुंगा रामजोद पारा बेलाखिना हामबाय मारो आंगरा आसक्ततै बुइकग्लब सामारो खाना हरि दङ गिजा पाइमानि यागुलो जों वानसगैनाखा जेरै रगनो तै नुखुं रगनो तै फेमिलि तै थ खुमलुं पार्क किसानाय बेलाखिन तंथका जागा बेलाय नायथक खासरांजाक सिनि बिसिङो अमहाय जागा नायथक त्रिपुरानि बिसिङो गरैनो हनै मानो कारण अर केबो गरै जोंबाय जों सिमिनि बागै दङैबो बेलाय खाकसाङो नायबो बेलाय नायथतक नुगैबो बेलाय नुगथतक आबानि बागैनो बेलाय तंथक जाक जों तिनि बिसि केतालनो मानै दाय अ जागा जों फाय नुगफायगा कग्लब रक सामारक रसामं मसुमं दाय गोबां मासिनि बररक नायथक कामं सुमं कालायै आवं सुवान चालायै तिनि बिसि केताल पालायते तै दाय जागा गाहाम नायनो हनै जतन बसाबोतनि तै फायलायजाक आबानि बागै आनि बखाबो बेलाय तंथक जाक तिनि हाजाराव थानाय बिसिव गोबां मा दिन अ जागा फायै तिनि अ जराव गरैबो अमहाय ताखौ बुकु रकबो गोबां मा दङ संनाय याकरै थानाय रकबो बाक्साबा खाकसा दिगेबो काबजाक खाकसा दिगे खामनैजाक खाकसा दिगे तंथकजाक गोबां मा अबनसे सगां रगबो जों थैलाय थांलाय क्ला हापिनो अबनि बिसिंतिफोना बर रग एन्जय खाय दङ आबनो पगै बखाना तंथरै दन फादि जों बसकांनि 2022 बो जों गाहाम गोरोंका बसकांनि बिसिनो 2023 न नामसगै दंलायजाव तिनि निसिमि पहिला 1 तारिख बेलाय तंथकजाक आनि नखुंनि ngै नरंनो बेलाय केना हामबायरो समय टिभि संना आना जरा गाहाम रमानि बागै आसक जरा तिनि नंग बसकांगो अककनो सामबाय आपनो खापानि ताखुताय बुकुसं जों हायनो हायता खरकसा सिनि ताखुकनो मालायखा ओ खुमलुंगो फाय एका ताखुकनो पहिलानो संनाय निनि मुंताय नं बो थायनि सिमितिनि पार्क बेरायना बागै फायका पहिलानो बिसि केतालनि जतन खागाम याफारो आरो जों तिनी अर फाइमानि पार्क बेरायमानि एमने बेरायना हनि फाइमानि कलाया जिनि अब जों जरानि खरानि बिसिंतै कायसा कग्लबनि पान्दा लुवाजिजाक तंगो के आ कग्लब परिना हनि जों अर फाइलायका कुथुम लायखा तिनि अब ताकलाय बिसिनि सिमिनो चेंजागै तंगो तिनि न कटाल हनि मानो अब ताकलायनो पहिला इनके चिनी ओ कग्लब पान्दा खाइमानि जे नाहारमों ओंखांके चिनी जे कक बर कक तकमानि चिनी जे आमानि कक तकमानि आबना जों चिनी बरकनि थानि पिरनानि बागैसे तामके जों साइमान दङ बिसि कताल हंके जत बेरायलायो तिनि अर जों नुखा गोबां मा बरक फाइलायजाक पार्क हंके आ बरक चिनी बरक न चिनी तिप्रासा न हंके जों अमाहाय जागाव अबहायतेबो गोबां मा पान्दा खाइना नांगौ चिनी बरन थानसा खाइतबोना बागै चिनी जे सिरिसि तंमानि आबरनि ककनो जों बरनि थानि लुगुनि थानि तेबो पिरना नांगौ इनके आबो हायकेना जों तिनि अर ककलो पान्दा खाइगा फाइने बिसियो जों तेबो गाहामके खाइनानि चाइ तगलायानो आबो हायके आरो जे तिनि बरफ फाइगा आबो जत चिनि आबो खागनो थांगै नायनां थों फाइने बिसियो आबो हायके तेबो खातंमा मानजावै तंथक मानि बिसिं तंथक बिसि केताल तेसा सावै आं जतनो हामबायरियो अच्छा ठीक আছে ननां पाइथाको जे क्वेश्चन कायसा सोंनाय 2022
youth rong na tamo message rona musona karan nungbo khorksa youth because tabuk belai no phek jangnai manai bai kurungi tongo sini shikla rok so abarono tamo kok kasa nam musongnai no हामबाय अब बेलाय नांगौमानि सोंमों ताबुकनि बिसिंगो अंके जों नुगै दंगो जोंनि युथ रक ताबो गोबां मा ड्राग्स हिन्दी फेक जानाय माने रक माने जों कबुल जागै दंगो आबो नुगै दंगो उराम उराम जों नुगै दंगो आबो हाय गोबां मा जागावनो ड्राग्सनि बागै जोंनि युथ रक गोबां मा फेक जागमा माने बाय कबुल जागमानि बागै जों तामो नुगै दं जोंनि जे युथनि जे फान दंमानि जों आबो माया अंगै दंगो जों नुखा तिनिबो जों जोंनि आरो पान्दा खायमानि बिसिंगो जों नुखा जोंनि कगल पान्दावा बरक कमुं दंखा बाट आरो गोबां मा बेरायलेना दंगो अरनि बिसिंगो दंगो फेक ना बरक दंगो हम पार्टी खाय दंगो कत किसु खाय दंगो ठीक आछे आबो खायना नांगो निउ इयार नि हायपनो जों जोंनि युथ रंनि बिसिंगो आं आबोनो साना मुसंगो जे नों तंथक जाथकनि बिसिंगो फानो जोंनि दफानि हामग्रानि बागै किसा सामों खायदि ताइ तामो हिंका अंके जों आ फेक जानाय रकनि मानैनि हाकसाल खे तंमानो जावो ताइ तामो हिननाय आबो हाय गाहाम सामोगो जों याग्रिखा अंके जोंनि दफाते गुजोगो काबानो हनै आं खाखलायो बेराखेनो हामबाय निना सं नांखुमा जरासन रमाने बागै हामबाय आबोनो खामानि ताखुताय बुकुक सं 2022 बिसिका तालना लामसुलाय खुमलुं पार्क गोबांमा जोंनि अक्रा चाक्रा रक न कारिबो सराय रकबो जागा बेरायना बागै फायलायजाक जों चाइतुकनाय ओ जागा बेराय फायनाय रक बरनि खुक्तै थाइसा थाइनि ककरक खानाना बागै जों ताबो खुमलुं पार्क केसारो बसावै तंजा आनि उक्लुगो नरक नुगुइ मानना गोबांमा बरक रकनो ओ जागा बेरायना बागै बरकनि कताल सालनो लामसुंना बागै बरक ओ जागा फायलायजाक इनका जों बरकनि खुक्तै किसा थाइसा थाइनि ककरक जों खानानानै चाइतुकनाय ता बरकनोबो जों सुंना चाइतुकनाय तिनिनि आबहाय जरागो फायै बरक बाहाय मा तंखा एबा खाबा तिनिनि ओ 2022 बिसि कताल जानुवारिनि ओ बिसि कतालनो लामसुगै खुमलुं पार्क बेराय बरक बाहाय मा तंखा आबरकबो जों बरकनि खुक्तै खानानानै चाइतुक लायनाय हिंका नरक नाय मानो बा नुगै मानना गोबांमा बरकनो सिनि उक्लुगो तुरुक तुरुखे फाय दङो जों आबहाय बरक रकबाय जति मालायखे बरकनि रिएक्शनबो जों सिना मोसंनाय तामनि हिंका बिसियाव आबहायनो वाइसा साल बा वाइसा जरा ओ बिसियाव वाइसा जरावनो केबा केबा निजेनि नुखुंनि बरक रकबाय केबा केबा निनि फ्रेंड सार्केल रकबाय बरक ओ जागा फायो बेरायनो बागै फायो खुमलुं पार्क नायना बागै फायो सो आबहाय बरक रकबायबो जों चाइतुक नाय बरनि खुक्ति थाइसा थाइनि कक सागै खानाराना बागै आनि कैमरामैन नां कयनाय किसा किटिंगि फुरुकदि तामनि हिंके जारा लुकुरक नुइ तंनाय बरक बो नगद तंतते खुमलुं पार्क फायाफानो बरक नुंनानि मुसुगो जे टीटी एडिसिनि खुमलुं पार्क ओ पार्क फायलायै 2022 बिसिना लामसुं लायनानि बागै बरक फायलायजाक बरक बाहाय मा तं काहाम ओ जागागो गोबां मा जुदा जुदा थाइनि सिमि फायलायजाक केबा केबा तामहिनता बिलुनिया साइड रंनि ताकरजला खुमलुं सिमना आबहाय गोबां मा जुदा जुदा थाइनि सिमि हाकचालनि बरक रकबो ओ जागा तुरुक तुरुखे कुथुम लायमानि जों नुकजागैनो तंगो हिंके आबहायकेनो जों चाइतुकनाय जति आबहाय बरक रक जों बाय गानार मालायखे जों बरक बाय कक सानानै ते बरकनि खुक्तै ओ बिसि कतालनो लामसुंलानि खुमलुं पार्क बेरायना फायमानिनो आबरनो तुयै जों किसा बरकनि खुक्तिबो सिनानि चाइतुकनाय हिंके नरक नायतंदि ताई ओ 2022 बिसि कताल जे ओ बिसि कतालनो लामसुंना बागै जे बरक रक फायमानि जों तो बरकनि खुक्ति नरकना गोबांमा ककरक खानारिखा केबा केबा ओ जागा फेमिलि बाय केबा केबा नुखुंनि बरक रक बाय ओ जागा फायखा बेरायना बागै आबतां अनेक बारनो रिपिट खालायना रनां साय खानारिखा आबा हायकेनो जोंबो तिनि बेलायखेनो खा तंथकजाक तामानि हिंके ओ थायो जे बेरायना बागै लुकुरक फाय तंनाय शुद्ध यांगो सिमिया यांगो कतो सराय रंनि थंनानि बागै तंगो यांगो फाय तंगो गाना गिने यांगो तलागो जेटा आं पुइलानो साका रुं संना बागै हिंके यांगो रुं संना बागै आव जागो तंगो रुं रक काना हिंके कागै मानो ते यांगो सराय रंनि थंजांनाय तंगो गाना गिने तै कैसा क कंखा तिनि ओ तिनिनि हाय बिसि कतालनि फार्स्ट डेगो ओ जागा कक्लाब बातै मुं सेंगै तंगो आनि कैमरामैन न कयना किसा फुनुंगनानि बागै ओ जागा कक्लाब बातै मानि पान्डा सेंजागै तंगो साबो बेलायना कैसा सिनि तिप्रासा रंनि बागै अनलि तंथंमानि सालिया सिनानिबो कैसा साल ओ जागा कक्लाब बातैला मुंनि पान्डा बरंनि पाइथाक जरा फाय सपायखा आबो हायकेनो जों चाइतुंनाय सिनि लगे तंनाय बा ताखुं रकबाय कक सानानि बाय सराय रकबाय कक साय बरंनि खुक्ति खानानानै
borok tini o park o phai bahai ma tongkha tai o bisi katalno lamsungna bagui je khumlung park o phaika o khumlung park o phaioi bisi katalno lamsugui borok bahai ma tongkha abobo chung chaitongnai boroni khukti khanana bagui hingke norok naitongdi chung abo haikeno khoroksa rok bai malaikhe borok bai malai lekhe chung kokrok sanani chaitongnai to cameraman no koinai yango je sini borok rok phainai borokno thaisa thaini chung kokde sungui man abaro chung kisa nayanam hingka kisa kok saide man na nini mung bo jagani simi phaika tai nung tamoni bai phaika kisa saikhanar आंखो माने दैबान्दालनि माने जों कवि नजरुल कलेजनिफ्राय अच्छा बाहाय मा तंखा 2022 बिसिनो खुमलुं पार्क फाइ लामसुं माने बेलायनो दंथ'गा अच्छा नारा खुमलुंनि तामनो जतनि से नायथक जाखा ओ पार्क न नगय बो मानैना जतनि से नायथक जाखा जे इरनि आगे साजावमानि दा माने इबनि डिजाइन दं हमनो नायथक जाखा हामबाय ना आबनो बो खुमलुंगो फायै डिजाइन रक बो नायथक जाखा आबा हायकनो गोबां मासिनि युथ रक दङ सिख्ला रक दंनाय जारा सोसाइटिनि बेकबोन होनै माननाय बरक गोबां मा आबा हायके फाइलायखा तिनि इ बरक हयतोबा कैमरा बसकाङो फाइ कक सानानै किसा लासि जागो तफानसे बरक तिनि ओ जागा फाइलायखा जों बाय बाक्सा कक सालायखा गोबां मा बरक बायबो जों कक साका चाइतखा बरक बाय कक सानानै बागै तिनिनि ओ पान्डानि बिसिंतै नरकनो जे 2022 बिसि कतालनो लामसुं माने ओ सालनो रगै गोबां मा बरक रनो कुथुम लायमानि only o jaga srai rok simia okra rok no bosung o jaga phai berai khiri khlaimani sung nuwino tongo narok no bosung phunoi tongo fighting ke sung tai bo kok salayano borok ba kisa sung ba kisa kok saide man na kisa nini mung tai nung bo jaga ni simi phai ka kisa sai khana bubun jontai ni 2022 bisi katal ni poila sal khumlongo phai bahai ma tongkha এখন অনেক খুশি যাক তা হ্যাপি নংখা যতন হ্যাপি নিউ ইয়ার আচ্ছা ফ্যামিলি বি আইতে ফাই নাকি একদম ফ্যামিলি না ফ্রেন্ড সার্কেল ফ্যামিলি বাই হামবাই बिनि खुक्ते खाना बो बिनि फैमिली मेम्बर रक बाय फाइका ओ जागाव आतिखेनो गोबां मा दङो केबा फैमिली मेम्बर बाय केबा निनि फ्रेंड सर्कल बाय आबा हाके फायो इभेन जों नुखाना सिनि कैमरामैन नरकनो फुनखाना सराय रकबो ओ जागा फाइ माने मांफ्रि रक जों नुगिनो दङ आबा हाकेनो जों ताइबो कक सानानै साइतंनाय कारण जों जेहेतु तिनिनि बिसि कतालनि पहिला साल ओ सालनो जतनो तंथथ खलायनो काटिना बागै तंथथ खलायनो पालायना बागै चाइतगो तामाने के आसु वालाय सुगलाय खलाया कारिनो जों बाहायके थामसा खलायै सिनि कताल बिसिनो लामसुं लायनाय आबोबो कायसा बेलेनो नांमानि किन्तु इनके आबो हायके मेसेज रकबो खनाका अक्रा रकनि खुक्तै ताइ जरा युथ तंनाय सिक्ला रकनि खुक्तै बरनि खुक्तिबो जों खनावना फाइदे जों खरकसा सराबे कक्साय खनारा निनि मुं तामा निनि मुं नि लासि जाखा हयतोबा तफानो सानानै मुसुगो तो आबो हायकेनो तंगो गोबां मा बरक रक जों बरनि खुक्तिबो चाइतंनाय कक रक सालायना बागै खानानै बागै ताइ गोबां मा बरक रकनो ओ जागाव फाइका आंगाबोनो कयनाय जारा सिनि ताबुक चुमी टिभि नुगै तंनाय आरो सुदो अक्रा चाक्रा रक सिमिया सराय रकबो फाइजाक तंथक लायजाक ओ बिसि कतालनो लामसुंना बागै तरके बरक ओ जागाव फाइलायजाक आबाहायके गोबां मा जुदा जुदा थाइनि सिमी खुमलुंनि गाना गिनिनो कारिबो यांनिने बिलुनिया सुनामुरा मेलागर सिमना जत थाइनि बरकनो ओ जागाव कुथुम मानि जों मांफ्रि रक जों नरकनो फुनुगै दङ बा नरक नुगै दङ ना ताबो जों आबाहायकेनो जों चाइतकनाय बरनि खुक्तै खाना बागै जों आनि कैमरामैन कयना किसा गुरुगै फुनुंना बागै जे बाहायके ओ जागा तरके बरक कुथुमै दं बाहायके तिनिनि 2022 बिसि कतालनो लामसुंना बागै ओ जागा सिनि बरक कुथुम लायजा केबा ट्रेडिशनल रि रक चुमै केबा ट्रेडिशनल ड्रेस रक कानै केबा मासिं जरागो जे बरंनि ड्रेस रक चुमै फाइलाय माने जतनि से नांमानि अंखा आबंखा कोरोनानि ओ जरागो गोबांमा बररनो मास रक थुमानिबो जों नुखा एबा केबा गोबांमा बररनो मास रक थुबिया तंमानिबो जों नुजाखा सो आबो किन्तु बेलायनो कायसा पजिटिव साइड 2022 बिसि जाते आबा हायकेनो सिनि तिप्रासा रंनि बाय पजिटिभ साइड अंनातै 2022 बिसि जाते जतनि लाइफ कायसा तंकसां तुगै फायनातै 2022 बिसि जाते जत तंकसां रंनि बागै हामक्राय तुबै फायतो 2021 नरकनि जे इमां तंमाने ओ इमां सक्सेस अंगे हांके 2022 जाते सक्सेस अंतो इनका जों यांबा किसा कक नरकबा किसा कक सानानै जों बाय बाक्सा तंगो सिनि मनाय बुनो बिदि मुं ता बबो जागनै फायका बबा किसा कक सालां निनि मुं पहिलानो सायखरा आं मुं के सुमन्त देबरमा नों बो जागानो सिमि फायका तागरजला अच्छा बाहाय मा तंखाओ पार्क फायै 2022 बिसिनो लामसुगै बेलेखेम तंथका बरक रक आसे गोबां नुगै आसे
बदर दं फाइया वाइसपन दिनै हाय बरकले गोबां नुगियाखौ আচ্ছা হামবাই বেড়াইদে আও বরকবো বেলাখিনা টংথকা তাকর জলানি সিমি ফাইমানে চিনি তাকক খুমলুঙ্গ আসুক বরকবো নুগিয়খ হনি সাকা তাকর জলা হিংসে গান আছে খুমলুংনি সো আবো হাইকেনো গোবাংবা বরক ফাই সপাইও বা ফাইনো তঙ্গ তরকে আং ফইলাউনা সাকা যে হ্যাপি নিউ ইয়ার এবা খেবা 2022 বিশিনো যে লামসুক লাইমানি ও সাল ও জারাগ গোবাংমা কেবা খেবা সরাই বামৈ ফাইলাইজা কেবা খেবা দল বাই ফাইজা কেবা খেবা নিজনি ফ্যামিলি মেম্বার বাই ফাইলাইজা সো আবো বেলেনো খা টংথগো আবো হাই যদি মাংফলিরক जों नुखे जों चाइथंनाय बरक बाय ताइबो कक सानानि बागै बरनि खुक्ति कक्रक खानाना बागै जे बरक तिनिनि आबहाय जरागो फायै ओ बिसि कतालनो लामसुगै खुमलुं पार्क फाय बाहाय मा तंका सो सिनि क्यामेरामैन नां कयना किसे तुरुक के बसकाव फायना बागै तामाने हिंका गोबांवा बरक रंगनो हयतोबा तिनिनि ओ पार्क एबा बिसि कताल बरक जे लामसुगलायना बागै फायलायजाक सिनि टीटीएडी सिनि हेडक्वार्टार एबा खुमलुं पार्क ও খুমলুং পার তামনি বাগৈ সিনিজাক जों যতন সাইমানো খুম বাবার আর আসুকেও থায় নাইথথক খাই বারমানি বাগৈ Abono khapani takhoktai bukuksong bisi ketal Ingraji bisi ketalno lamsuglaina bagै tini TTAD sini headquarter eba khaba Tiprasarongni jotoni se kecham abo berakiri thai khumlung eba khaba khumlung park o jaga जों phai narokna chumi tv ni bisingtui phunungnani chaitokha kwbangma lukurokni khuktuibo khanakha borokni kwbangma kaham kok rokbo 2020 ni bagै kok kesarkha bisi ketalni bagै kok rok kesakha 2022 ni bagै 2021 to laino thangka tini to abhaike jara lukurokni khuktui dal bidal kok rokbo जों khanakha borok kebo kheba family bai kebo kheba friend circle bai kebo kheba office chuti mania phekba tini salsa jarati chuti nalaioi nogo bihik bsai ek thamsa khlaioi nukhuni family member rok thamsa khlai berelaine bagै phailaika जों aborokbo narokno phunukha abahai keno जों chumi tv chaitoknai abahai শুধু নিউজ সিমিয়া কিসা মিসা টংথমং এবা খেবা আবহাইকে নিউজ রকবো जों নরকনা চাইতংনাই ফনুংনানি বাগै উকলোবা নরক নুগৈ মাননা गोबांमा सराय रक শুধু অকরা চাকরা রক সিমিয়া सराय চিকন রকবো টংথং লাইজাক ani cameraman nang koina kisa kitingi phunungna bagai tamani hingke bisio waisano abahai salphayo eba keba waisano abahai jora phayo o jorago जों joto keba nijini dol bai keba nijini nukhungni borok rok bai tongthoglaioi ketal bisino जों lamsogo kesam bisini joto bad memory rok tongnai abono delete khlaioi ketal bisini joto kaham memory rok na tong naharo so abono sini chumi tv ni bakhaktibo narok joto no kha koimung tongnai ba request tongnai phaidi जों 2022 bisi o bisino जों hamia chaya je tongnai 2021 ni joto no delete khlaioi जों fresh memory sini memory जों install khlainai baki joto no जों delete khlai rahonai enka abono tongnai sini chumi tv ni bakhakte joto khapangni takhoktai bukuk songno sini Tipra hastini joto lukurokno bisi ketalni kha kufur tai tongthongmung yafaro phadi जों o bisi ketalno joto no tongthogoi যতন কথা লাইoi থানসা খালাইলাইoi যত রোগ সুখ রকনো ডিলেট খালাইoi जों কাহাম করং খেনা তংনাই ক্যামেরা গো আইজাক বাই বাক্সা আং সুজিত টিপ্রা নরক নাইতংদি চুমি টিভি হাইনো হাই নরক বাই তাই কাইসা আবো হাই পান্ডাও মালাইখিনাই